प्राय से घन्टानि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिटिसि सरकारा गिबि खेबनि थाखाय गोजां बोथोरनि बेयाव सेसन जिरायदों। साननैनि थाखाय जिरायनायनि हाबाफारि लानाय जादों 1 डिसेम्बर आरो 3 डिसेम्बर आरो दिनै 1 डिसेम्बराव मोनस्नि सोंथि फिननायनि मोनसे सावरायलायनाय जायो। लोगोसेनो बिटिआर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सुजाबदेरनाय जि रां बावजा 2,64,03,000 बेखौबो बिथाङा दिनै हाउसआव बा सदनाव बिथाङा दैखांदों आरो निश्चय बियो 3 डिसेम्बर खालि बेखौ सदनाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ गनायथि होनाय जागोन निश्चय। आरो जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो जोंनिफ्राय बर्तमाननि सरकारखौ मोनथामसो गोनां आयदायाव सोंथि सिखारदोंमोन। जोंनि मानगोनां एमसिएलए विल्सन हासदा बिथाङा गावनि समस्तिनि देहा बिफाननि सोमोन्दै मोनसे सोंथि दैखांदों। आरोबाव बिथाङा सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै मोनसे सोंथि दैखांदों। मन्टु बर' बिथाङाबो जोंनि मानगोनां इउपिपिएल एमसिएलए बिथाङाबो मोनसे सोंथि गावनि समस्तिनि सिङाव बड'लेण्ड मुंख्लंनि मुङै बनायजानो गोनां जि मिउजियाम बेनि सोमोन्दैबो बिथाङा सोंथि दैखांदों। आरो आंनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा बे बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफोरखौ दानि सरकारा मावफुंगोन ना मावफुङा बेनि सोमोन्दैबो आङो सोंथि दैखांदोंमोन। सोंथिखौ बिथांमोना फिननाय होदों। जाय IBA इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्डनि इनचार्ज एबा दानि बिटिआरनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे सरकार दानाया बिथांमोननिया 1 बा 2 दानल' जादों। दा बेखायनो बिथांमोना बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ नायफामफिननानै मावफुंनायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो फिननायखौ होदों। दा बेयाव जोंनिफ्राय जों खावलायनाय जादों जे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानाय BSc गोरोबथा, 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय गोजोन गोरोबथा बिटिसि आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआरनि जि गोजोन गोरोबथा, बे मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' माहारिनि मोनसे माइल खुन्थिया। जोङो बड'फानि सानस्रि सानथौजों हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमां, बे सिमांनि बियो मोनफा माइल खुन्थिया। दा बेखायनो जोङो थांनाय समाव जोंनि बिटिआरनि बै समनि जोंनि सरकारनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावबो जों BSc एबा बिटिसि सुक्तिखौ जोङो सन्मान होनानै खामानि मावदों। आरो दिनैबो जोङो लुबैगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैबाय, बिथांनि सरकारनि समावबो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे मावफुङो बेखौ जोङो लुबैदों आरो बेखौनो जों दिनै सदनाव खावलायनाय जाहैदों। आरो थांनाय 29 नभेम्बर 2025 जे आसाम बिधान सभायाव आसामनि जौगासारनाय मोन6 हारिफ्रा ट्राइबेल जानो नागिरनायनि जि दाबि, बे दाबिखौ लानानै आसाम सरकारा जि मन्त्रिगतनो बिबान होदोंमोन बिथांमोनखौ प्रतिवेदन दैखांनो थाखाय। बे प्रतिवेदनखौ 29 नभेम्बर खालि दैखांनाय जादों। आरो बेखौ लानानैनो दुलाराय आसामाव ट्राइबेल माहारिया एबा मोन 14 जि थाखानाय ट्राइबेलफोर गावनि मोनथाय, गावनि माखासे मोननांगौ जिफोर अधिकार एबा गुबुन बिथिङाव जौगासारनायनि थाखाय जि भारत सरकार आसाम सरकार कटा होनाय जायो ट्राइबेलनो, बेफोरो जौगासारनाय मोन 6 हारिया जुदि हाबबावोब्ला जोंनि बाहागोआ खम जागोन बा बायदि बिथिङाव जोङो उन जानानै थानांगोन। बेखौ गिखांनाय मोननानै आसामनि ट्राइबेल माहारियानो थाखानाय ट्राइबेल माहारिया सोमावसारदों। आरो बे सोमावसारनायनि गोहोमाव कलेजफोरावबो फैदों, इउनिभारसिटिफ्रावबो फैदों। आरो बिनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लोगोसे क'क्राझारनि गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे 29 नभेम्बर खालि मोनसे धरना होदों। आरो बे धरनानि गेजेरजों बिथांमोना अखमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाय गथायहरनो नागिरदोंमोन बा गथायदोंमोन। दा बेयावनो बे धरनानि गेजेरजोंनो बोरै जोंनि गोथार मोनसे सदन, बिटिसिनि गोथार सदन, बे सदनखौ गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांदों। आरो बेखौ दिनैनि बिटिसिनि एसेम्ब्लिया दुखु फोरमायनानै निन्दा होनानै मोनसे थांखि दैखांनाय जादों। बेखौ जोङो इउपिपिएलनिफ्रायबो गनायथि होदों बा मदद होदों। मानो होनना बुङोब्ला बिटिसि बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हानजानिल' नङा, बे दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय बर' आरो गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे
गोथार सदन जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो। दा बेखायनो बे सदनखौ गाग्लोबनायखौ जोंबो इउपिपिएल दोलोनिफ्राय निन्दा होदों, बिदि जानाङामोन। आरो आं खावलायगोन, जिहेतु पुलिस प्रसासन दङमोन, बे पुलिस प्रसासनफ्रा बोरै बिथांमोना बे समाव माने सोमावसारारिफोरखौ एजिटेसन खालामग्राफोरखौ बोरै हेंथा होनो हादों हायाखै बेखौ गोबाङानो नुदों। दा बेखायनो पुलिस प्रसासनाबो बै खालि मोजाङै जुदि डिउटि होनायब्ला हयथ' जानाय नङामोन, बेयो जोंनि मोनसे सोंथि सिखारनानै दं।